Ini, ayo, tukum gidit. Baik. Gila. Tukum gidit mun mai. Saya gidit bar, baik. Hunai. Hos. Danger bar baik. Naik. Dami lo. Masih nang baik. Masih nang baik nih. Hot napa thang abi? Này say dit. Gì chứ người ní phát từng là cái vẻ nó này. Là đấy. Ai hư của bây giờ. Là cả. Là. Tiền ra cái món nào thôi. Hello लोगोफोर. जों दायो राजा दाब्रिनि फुख्रियावहाय ना हमनो थांनो नागिरदों। फुख्रि मालिकआ हमनाय बैनो। जोङो बावहाय बायदि रोखोमनि ना हमना लाबोगोन। कम्बल काप। कम्बल काप जोंलाय लांबाय। कम्बल काप ना मा होनो? ओमफ्राय ग्रास काप मा ना दङ खिथाना होदो बिथाङा। मा नाखौ मोननो होनदों? चाइनिस फुख्रि दं। आइदिखौ फुख्रियाव मोनथारगौ। माथाबा गोना दं। ग्रास काप दं। लोगोफोर जों बे नाखौनो लायनो थांगासिनो दङ। जोङो दा बोरसिजों मोननाय जायो ना जेजों सारख्लोबनाय जायो जों बेखौ बुंथ'नो हाला। दाबो सौहैयाखै जोङो लामासो हान्थिगासिनो दङ नै दासो हाइवे मोनदों। एकदमबारे आरोना लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अननानै शेयार खालाम, लाइक खालाम, फल' खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबावलां दे लोगोफोर। नायलांबाय थादो। मिडिले थाग बासिरा मादा थौदुआवला गैलाल' जावसिखायो गरम फुरा गारि बिर जानाय नांथोदोंल'ना जाला माला नङालै हा सोर फाग्ला साइन्टिस्टआ दिहुनगाराब्रा बे बेटारि गारिखौलाय दारमासिनि ख्रि डिस्टार्ब फाग्लाबो ना मुराजोब नांबाबो जेबो जाबावासो जोंनासो दहजोबबावो फाग्ला मोजांनि थाखाय दिहुनदोंमोन साइन्टिस्टआ गाज्रियाव बाहायजोब्बाय। लोगोफोर मानसिनि साइजफोरखौ नायना लाजोबखादो एकदमबारे मासुवा साइज नुवाखै हनै गारि सालायनायाव गामसा गाननानै थाखायो नायदो एकदम मासुवा साइज नै एकदम बेनो जाहैबाय ना लिडारा जोंना बस जाहैबाय बियो। आङो गन्थंफोरखौ नायरा खोमोना नुजालाजोबनाय आरो बेथ' नै खब जाला थाबनाय गथ' साइज सिराप साइज आग्लांदो नायदो जागिबो गानजाया। जों दायो नै हाइवेजों होलांगासिनो दङ। नैबाव स्राय दै दं आरोना लोगोफोर। बेखौ बुङो संकस फिसा एकदम नै बांगालफोरा हिङा हरलागासिनो दं फाग्लालै बिसोरो जानायाव। दायो जों थांगासिनो दङ। दा नोंसिनो ना हमनायखौबो जों खिथागोन बिसि बुरजा मोनबोयो नायनोसै। लोगोफोर जों दायो फैयै फैनानै गामि सिंनि लामा मोनबाय। राजा दाब्रिखौ मोनसै बारा गोजान गैला। जोङो सान्थ्रिपारा मोनबाय। नायदो आंथ' जायगाखौ मोनथियोबा खिथाना हो एसे। गामिया मा पारा? सान्थ्रिपारा राजा दाब्रि सिगां सान्थ्रिपारा। आदसा बिदिनो सान्थ्रिपारा गामि मोनबायनो आरोना लोगोफोर। बारा गोजान गैला मोनसिगोनानो। मोनबाथाय जोङो जे बोरसि दान्दा लानानै डाइरेक्ट थांसै आरोना फुख्रियावहाय। एकदम बोनसिलाजोबसै जोङो मा ना हरबा हरबाय एकदम लाना फैनोसै बेखौ। हराबा फुख्रियाव मुलि होनाब्ल' गासिबो थैजोबनायनि। नायलांबाय थालै लोगोफोर भिडिअखौ। खुरफिला दै वाव बिराद ना मोनो जाहैदों बेवहाय। बारलिनो मा ना बुजिनो हाला आङो। ए टु जेड डलफिनल' मोना। न' मोनसेनो मोनखाबाय। ओरैबायदि अबस्था जादोंना। बेनो नामा बिथां नङा औवा बागान सिङाव फ्रेस गुसु। जों सफैबायानो आरोना लोगोफोर ओंखारसै दायो। बाल्थिं लाना ओंखारबाय मोनफैबायानो नै बै उननिया जाहैदों न'आ हनै फुख्रियावनो मोनफैबाय आरोना लोगोफोर जोङो। हाबाब भिउआ बरियाल' नुदों नै गोथांनो। नायदो मानसिफोरा साथाम आंजों साब्रै गामसा गानना फैजोबखायो। नै लोगोफोर फुख्रिया बेनो बिराद गुवार आरोना नै जावबावनांगौआनो बिसिबां गुवार दं नै। न' गोदान लुगासिनो दं जाहैदों बिथाङा नै एकदमबारे हाइ फाइल' होखाबाय खथानै होखाबाय आरो ओरैजों ओंखाम संग्रा बानायदेरनो नागिरदों। फुराना न'आ बे जाहैबाय। मालिक जाबायलै मालाय ना फानै आरो हनै दै सेराव सम्पति देरसिना बेयाव दं बेना माफे दङ
माथाम माफे बोखांनो हायो नायथारगोन दा आङो आंनि आन्था मोनबानो जाबाय आं मालायखौ नायबाय थाला अरजागोन ना अरजाया आं बेखौबो सिन्था खालामदों रुनासो जाहैगोन होनदों नामा नोंफाय जि गुवार खोथाया बेबा बबे खनायाव दं नायाबा बिसो जादोंना खोथाया मेचिनफोर दंनायबासोमोन बियो सारनानै डाइरेक्ट ना नायग्रोनानै बबेयाव ना दङ नायजानाय मेचिन दंबासो जेखि ना नाङा नांथोंल'सो मिथिबाय खुनु हगारफिननायनि नियम गैया आंनाव बोरसिजों बोनसां लांजोबगोन खोथा गैया जोमैफ्रा नायहरदोब्रा मासेबां गैया बरफ बायदि आइसक्रिम थाइबानि गुफुर गुफुर साइज नुलायलायो सिफियाव सोना लानोसै बेखौ नै लोगोफोर बसनि ना बोननायखौ नुयो खोमा ना खाथि थुलायलायखायो फाग्ला फाग्ला सानब्रखायो सम्पथियानो नै देरबा नैबाव 20,000 20,000 20,000 60,000 फालासो रगनो नै लोगोफोर नाफ्रा फाय दंलाबायो नै थैनानै थाबाया जाहैदों बियो नै बिदिया गिदिरखामोन नाया नायदो फाग्लासो बेखारावनो थैनानै थाबाय ना सुलसोबावना बियो गैयाबाबो सेरसेनि बारगौमोनदां फाग्लासो मबाइलावसो फिसा नुगोन नै जुम बोनानै खिथानि आं बेसि गिदिर नोंसिनो लोगोफोर नायदो नै सेरसेयालाय ओरैनो बारखायो बेकार लस जाबाय जोंहा जालै फालाफोरजों दान्दाजों मासेबो बोरसिजों ना मासेबो बोखांनो हायासै मासे गोरि मोनदोंमोन जाहैदों हगार हरफिनबाय दा जोङो जाथारैखाय नै जिनिसखौ लायबाय बेजों होनोसै जों जे लागावखाबाय आरोना लोगोफोर बेजों जोङो सारख्लोबसै लागावदो नै जोंना बसा लागायसिगोन सारसिगोन ना मोनो ना मोना नायथारनां ना सारनो रोङा जालालै नाया मासेबो गैयागोन अयनायलै सयथिबो नायनि सेस बुनियावनो अयनायलै जात्रा नस्थ' बुनियावहाय माथो बेफोरसो दा एक्सिलेन्ट सारनाय बरिया जाबाय खिन्थु अयनायलै लोगोफोर माथो दाबो खननै सारनायाव गैया नायानो एबारहाय फासि लागायनोसै फासि होबासो मोननो हासिगौ जों फासिखौ गेजेराव साना होगदिंलाबायनोसै आरोना लोगोफोर होगदिंलाबायनोसै अब्लानो नांगोन हा मा ना दंबावो ना गोरि मासेबावनो नै होमबालाय जों लकेलखौ लाना थांसैलै फुख्रियाव लकेल नासो लाना थाङो जों जेजों गिदिर गिदिरखौ मोननाय नंला आरोना लोगोफोर जोङो फासिसो होनांसिगोन फासिजों होनानै लाना थांजोबसै दिनै होदो बरिया होबायलै बियो जायगायावनो सेवबार बाथा गोजा ना मिथिंगाजों थांदोंलै जिया नानि खिबिदिर जानायावनो थांदों बाथा गोजा हनै नाया आइयोनो ना बाथा गोजा नै बे ना बाथा नांदोंमोन लांनायाथ' नै बेफोरो नायानो बाथा बांना बेबो बाथा गोजा बाथाखौ मोनानोलै हनै मालिकआ रायदों फासि लागायनो अबेजों बोगोन अबेजों सालांगोन दे फासि जाग्रा जेजों मोनैया नायदो एबार फासिजों आख्रोमोन आय' नाया बारसेल' नै हमदो नुबाय ना बाथा गोजादां बारनायानो आइस मा थिखोनाय दं नै मासे नांबाय मासे नांबाय नै होद ना बाथाङा बियो बाथसेलाबो गोरलाबो आंनो इसे गिदिर जेजों मोनैनि फासिजों लागायबाय आरोना नै लादो दे लाया आयो गबायसो लागा इसे गिदिर नाखौ हगारफ्लांबाय माफे मोनखो जों होनबा आयु मानै मोनबाय मा ना बिलाय हा बाथा नामा बियो बाथाङा नै मानै मोनजेनबायलै लोगोफोर नै बियो कम्बल काट नै चल ओइ बैयाव ना नांबाय फासि नुगोन आंहा बिबा हा एसे गिदिर बिबा मोनबाय
दे मोजां हम वा नांबाय आयौ नै mana vậy lấy này một cúi đồ là cứ dìm dìm vừa luôn ai dưa mà này nó đâu mấy đâu này đi Malik mana bây giờ apa ang sih aku he wah biar mana kumpul karena जेजों सारियाव मोनैनि गरम जानानै जों फासि लागायदों फासि लागायनायखौ नांल' नै नाया आयौ बारसिलाजोबोल' हनै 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 बेफोर फंफावनो हनै आइयो हागंफोर बारख्लाजोबगोन नै हा नायदो नै माफि मोनखो माबा मोनबाय माबा कम्बल काट मानै ओमफ्राय बे मा ना ग्रास काप आंथ' जेबो मोनथिया आरोना लोगोफोर जाहांजेनबाय बेखौ जोङो बरिया फ्राय एवनानै जाहैगोन मासे मासेयैनो आरोना लोगोफोर बे ना हमनायनि भिडिअ आलदा फ्राय एवनानै जानाय भिडिअ आलदा जागोन दे लोगोफोर कम्बल काट आरो एकटा पाइसे डिग्री नांगौ कम्बल काट जोंहा बे मासेया चाइनिस फुटिनानोलै लोगोफोर मानै आरो बैयावबो नांबावदों जाहैदों सिफियाव सुजनोसै नामा जाबाय नै लोगोफोर जाहांबायानो लागा हनै मा ना होखो बेलाय खननांगौल' आरोना लोगोफोर नाया हा mana बेलाय नै मासेबाव गिदिरथार बियो जाबाय दा बरियानो नै इसेबाबो जामबायबो लोगोफोर नाया बाब दसेनो जासिगोनबो दां बिराद मेंबाय आरोना ना होसोबायनो फाग्लासो फासि जानानै ना होसोनायाव मेङोब्ला मा संसार जागोन जोंलाय होननायसो जाहैनोसै आरो लोगोफोर गोथैयासो देरसिन नै बालनि मेंबाय आरोना लोगोफोर नायलांबाय दा लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला आरो शेयारखौथ' थैनोबो खालामनो दाबावखा लोगोफोर स' लोगोफोर बेनो लास्ट होबावनोसै जोङो लास्ट होनानै दिन्थिबावनोसै ओमफ्राय भिडिअखौ फोजोबनोसै एसेयावनो नायलांबावदो दसे नै आयु आयु गोगोम गिदिर मोनबाय गैया गोगोम गिदिरमोन माइरिबो हा खाथलासो सिमोननि थांनाय बियो होफिननाय थानांगौलै मानिया गोगोम गिदिरमोन आयौ लोगोफोर फाग्लासो हमाबा मोजाङैनो हमस्लाबनो मोनाखै स' लोगोफोर नाखौ होखांबाय जोङो दायो थांसै आरोना बुजामबायलै नै बिसिबा बुरजासै नायदो नै मा मा ना होनथाय आंथ' मोनथिलायलाङा नायदो बिसिबा गिदिर गिदिरखा आरोना लोगोफोर नैबे जाहैबाय चाइनिस फुटिनो ओमफ्राय नैबे मा नाथाय ग्रास काप ना मा ना जाखो मोनथिलायलांला आरो ना कम्बल काट ना मा होनो बे मासे दङदां नैबे कम्बल काट जाहैदों स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेयावनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड फल' खालामदो गोजोन्थों एकदम बे नाखौ एवनानै जानायनि भिडिअ आलदा ओंखारगोन लोगोफोर होद हाबजाया माथो